Good morning students. दिनै जों फरायगोन थाखोबानि English lesson 5. Let's write a story. Let's write a story माने मा जोङो मोनसे सल'बाथा लिरनोसै नांदों. Write माने लिरनाय, story माने सल'बाथा. Look at the pictures. बे सावगारिफोरखौ गाहायनि सावगारिफोरखौ नाय होननांदों. Picture माने मा सावगारि, look माने नायनो थिननाय जादों हा. दानिया जोङो सेथि नाम्बार सावगारियाव नायनोसै. सेथि नाम्बार सावगारियाव जों मा नुदों? मासे मोसाया मा खालामदों? मोनसे अरनबारियाव गसंनानै दङ। ओमफ्राय नैथियाव नुदों मा? बे अरनबारियावनो मोनसे फारसेथिं मा दङ? मासे मै फिसाया मायाव दङ? बेबो गांसो जानानै दंबाय थायो। ओमफ्राय थामथि सावगारियाव नायदो। थामथि सावगारियाव जों मा नुखो? बै मोसाया हाग्राबारियाव गिदिंनो फारसेथिंनिफ्राय मा नुहुरखो? बै मै फिसा गांसो जाबाय थानायखौ बा हाग्रायाव थाबाय थानाय मैखौ नुहुरबाय। ओमफ्राय ब्रैथि नाम्बार सावगारियाव जों मा नुनो मोन्दों? मोसाया सानबाय, आं बे मैखौ दिनै जानोसै होननानै बे हाग्राखौ नुदोंना? हाग्रानि जिं थाखुमानो लासैनो आवगायलांगासिनो दङ आरो मैया जेबो फात्ता गैया आरो बियो मा खालामदों? गांसो जागासिनो दङ। बेनिफ्राय 5 नाम्बार सावगारियाव नों नायदो, जेला मोसाया खाथि फैहाङो, बिनि सोदोबखौ खोनानानै मैयाबो मा जाखो? गांसो जानायखौ गारनानै बिनिथिं आवाजखौ खोनानानै थियारि जायो। माबा मोनसे जुनार फैदों आंखौ हमनो होननानै बेबो थियारि थाल मोननानै थियारि जाबाय। दा मोसाया बारथारनोसै। दा बेहाय नायदो 6 नाम्बार सावगारियाव मा नुखो? जेला मोसाया बे हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै बारबोयो, बेखौ हमनो नागिरदों। मैयाथ' मिथिखाबायमोन ना माबाफोर जुनारा आंनि खाथियाव फैदों होननानै। मैया मा खालायखो? बै जायगानिफ्राय मोसाया बिनि सायाव बारसिननायनि सिगांनो मैया खारग'नो हाबाय। ओमफ्राय 7 नाम्बार जों मा नुखो? मैयाथ' खारग'नो हाबाय नालाय, खारै मैया मा खालायखो? हाग्रा बारि सिङाव हाबलांबाय आरो मोसाया बेखौ उन होसोब्लाबो हमनो हायासै। ओमफ्राय 8 नाम्बाराव जों मा नुखो? मैया खारै हाग्राबारि, बे हाग्रा फिसाखौ नुदोंना? हाग्रायाव हाबलांबाय नालाय, दा मोसाया मा खालायखो? बे होसोनो हायासै, ओंखायनो बियो दुखु नांनानै आं बे आदारखौ मैखौ हमनो हायासै होननानै दुखु नांनानै मोसाया फैफिनबाय। दानिया जों बेखौ सल' हिसाबै लिरनांगौनो। दा लिरनाय खामानिखौ जों मायाव खालामनो हागोन? पेज नाम्बार 63, पेज नाम्बार 64आव नायदो नोंसोरो। पेज नाम्बार 64आव बेहाय लिरनाय दं, नाउ आन्सार द फलोइं कुइसन, pick word from the box below to complete the answer. You may choose a word more than once. बे मा बुंदों? बे गाहायनि सोंनायफोर A B C D बे दंना, 3 नाम्बारसिम 8 सिम सोंनाय दङ। बेखौ सोंनायफोरखौ बे फिन होनाय दंना, बेहाय लांदा जायगाखौ बाक्सु होनाय सोदोबफोरखौ सोयै आबुं खालामनांदों फिनफोरखौ। दा ओमफ्राय नाय, बे मा सोदोब दङ? गेजिं, सेफ, रमिं, बुश, प्रेसेन्स, सैडली, टाइगार, रान्स, एलार्ट, अवे एन्ड डियर। बे सोदोबफोरखौ जोङो मा खालामनो थिनदों? बे सोदोबखौ बे फिनफोराव सोयै लांदा जायगायाव सोनानै बे फिनफोरखौ आबुं खालामनो थिनदों हो। आरो बे सोदोबखौ नोङो खनसेयाव खननै हिसाबैबो बाहायनो हागोन हो। माने जेनेबा सेफखौ नों खननै बाहायनो हागोन, रानखौ खननै हागोन, जेराव माने सोलियो बा बाहायथावना बेहाय जोङो खननैबो बाहायनो हागोन। नों खनसेनि बारा बाहायनो हागोन आरो बे सोदोबखौ। दानिया जों फरायनोसै A नाम्बार। एयाव मा सोंदों? What is there in the first picture? फार्स्ट पिक्चाराव मा दङ होनना सोंदों। मा जागोन होनबा? There is a tiger in the forest. फार्स्ट पिक्चाराव मा दंमोन? टाइगार दंमोन नालाय, ओंखायनो जोङो लांदा जायगायाव टाइगार लिरबाय। आरो बिनि फिना मा जाखो? फार्स्ट पिक्चाराव मा दङ होनना सोंनाया What is there in the first picture? फार्स्ट पिक्चाराव मा दं होनदों? There is a tiger in the forest. फार्स्ट पिक्चाराव टाइगार मासे दंमोन हाग्राबारियाव नांदों। बियाव मा होनदों? What do you see in the second picture? सेकेन्ड पिक्चाराव मा दङ होनना सोंदों हो। सेकेन्ड पिक्चार माने नैथि नाम्बार पिक्चाराव मा दङ? नैथि नाम्बार पिक्चाराव मा दंमोनलाय? मासे मै ना, बे मा खालामबाय थादोंमोन? गांसो जाबाय थादोंमोन।
बा जों मा लिरगोन there is a deer grazing in the forest grazing माने मा गांसो जानायखौ मा होनो जिब जुनार जाय जिब जुनारा गांसो जायो बैसोर जाबाय थानाय खामानिखौ मा बुङो ग्रेजिं हो होमब्ला बिनि फिना मा जाखो फरायफिनदो there is a deer grazing in the forest number C number सोंनाया मा what happens in the third picture third pictureआव मा जादोंनो मा जाखो the tiger sees a deer roaming third number pictureआव थामथि number pictureआव जों मा नुखो मासे मोसाया मैखौ हाग्राबारियाव थाबायबाय थानाय नुदोंमोन ना roaming माने मा थाबायबाय थानाय हो roaming माने बिनिफ्राय बिथिं थाबायबाय थानायखौ मा होनो roaming अब्ला फिना मा जागोन सोंनाया मामोनलाय what happens in the third picture the tiger sees a deer roaming D number मा जाखो what does the tiger do in the fourth picture ब्रैथि number pictureआव टाइगारा मा खालायखो नांदों दा बे लांदां जायगायाव मा जागोन टाइगार the tiger crawls quietly towards the deer सेकेन्डआव deer जागोन हो the tiger crawls माने मा टाइगारा मा खालायखो crawls माने मानबायनायखौ मा होनो crawls quietly सिरियै माथिं towards सोरनिसिम the deerनिसिम सिरियै मानबायनानै crawl माने मानबायनानै quietly माने सिरियै थांगासिनो दंमोननो खै नाम्बार पिक्चाराव फोर्थ नाम्बार पिक्चाराव ब्रैथि नाम्बार पिक्चाराव बेखौ फरायफिनदो फिना मा the tiger crawls quietly towards the deer number E नाम्बाराव मा सोंदों what does the deer do in the fifth picture बाथि नाम्बार पिक्चाराव मा डियारा माने मैया मा खालायखो नांदों the deer becomes alert माने मा डियारा alert माने सांग्रां जाबायनो माने मोसानि बे आगानखौ खोनाबाय नालाय बे सांग्रां जाबाय he looks here and there बियो बिथिं नायलाय नायबायनो माने आवाज खोनाबाय नालाय and feels the presence of the tiger ओमफ्राय मा जाखो मोसानि खाथियाव मोसाफोरा दे सोरबा जुनारा दे खाथियाव दङ बा मोसाया दे खाथियाव दङ बेखौ माने थाल मोनबाय होनना बुंदों आरोना दा फरायफिनदो the deer becomes alert he looks here and there and feels the presence of the tiger थिग बेबायदिनो F खौ नायदो what does the deer do after that बिनि उनाव मैया मा खालायखो नांदों the deer runs माने खारनाय the deerआ runs very fast माने बिराद स्पिड माने very fast माने स्पिड to save his life the deer runs very fast to save his life गावनि जिउखौ बासायनो थाखाय मैया बिराद गोसायै खारबायनो G what does the deer where does the deer hide मैया अबेहाय थाखोमाखो नांबाय hide माने थाखोमानाय हो the deer बे मा जागोन deer हो the deer hides himself in a bush जों मा नुदोंमोन हाग्रा जामथु मोनसे माने हाग्रा बारियाव हाबसोना थादोंमोन ना बेखौ मा बुङो bush माने जामफ्राव हाग्रा बुरजा थानायखौ मा बुङो bush होनना बुङो हो इंलिशाव होमबा बिनि फिना मामोन the deer hides himself in a bush H ने मा what happens in the end the tiger goes away ओमफ्राय मा लास्टआव मा जाखो नांदों टाइगारा बे मैखौ हमनो हायैनि थांफिनो होनना बुंदों goes away माने थांफिननाय हो दानिया नोंसोरो बे खन्थाइखौ बे सल'खौ जुदि लिरनोब्ला नोंसोर मा खालामनांगोन बे फिनखौ खनसेनो लिरजोब हो मोनसे लेखायाव नोङो खनसेनो लिरजोब मारै लिरनांगोन नोंसोरो नैबे फिनखौल' लिर हो there is a tiger in the forest बिनि उनाव इखौ लिरदो there is a deer gazing in the forest बेखौ लिरखांनानै the tiger sees a deer roaming बिनि उनाव the tiger crawls quietly towards the deer बिनि उनाव the deer becomes alert he looks here and there and feels the presence of the tiger बिनि उनाव नैखौ लिरदोलाय the deer runs very fast to save his life बिनि उनाव बेखौ लिरदो फिनखौ
The deer hides himself in a bush. बिनि उनाव the tiger goes away. दा नोंसोरो बे सोंनायफोरनि A B C D H सिमनि फिनखौल' मिथिबाय नैबे गाहायनि बे लांदां जायगा थानायफोरखौल' बिनिफ्राय फुरा आरोना बेखौ बे लाइन बेखौ माने सबनि A B C D नि बे लांदां जायगा गोनां बे फिनफोरखौ लिरै जमा मोनसे लिरदो बेनो मोनसे सल' जाहैगोन मिथिबाय ना नोंसोरो बे भिडिअखौ नायनानै आं जि बुंदों बेखौ लिरनानै लाबानो जाबाय